मोनालायबाय सनाफोरनै बेलासिनि नै माबा सावनो नागिरदों पक'रा सावनो नागिरदों आङो आलुजों ओमफ्रायो मैदाजों आलुजों आथा ओमफ्राय पियास दङ बेहाय जेबो होआसै थावखौ फुदुंबाय नै सावना लानोसै फिसाजोआ टिउसनाव दं नालाय ओंखायनो खरा रायलायनो हायाखै सनाफोर सावना लानोसै नै नायलांदोलाय सनाफोर दिनै बन्दानि भिडिअखौ जोबजासिम एवबाय सनाफोरनै मा होननांगौ बेखौ पक'रा दाबलां होननांसिगोन नामा नामखौ मिथिला जायखिजाया गोथाव जायो बिदि खालामनानै जाबाय थायो आङो आलु ओमफ्रायो आलुखौ मिस मिस रुखिबाय नैबे रुखिग्राजों नैबेजों ओमफ्राय आथा पियास टियास मस्ला मस्लि एसे लागायबाय ओरै लाल साह गाइखेर साह बारा लोंजाबाय थाला गेस जायो ओंखायनो गाइखेरालाय दङमोन लाल साहखौनो फुदुंबाय आङो पक'रा दाबलांखौ सावखांबाय एबार नै एसे गथा गथा सावबाय थाव एसेजों सावबाय आं आदानि जायो थावा बासिया थाबाथाय एवफिननो संफिननो बायो ओंखायनो फिसाजो सानैनो रुनानै लाबाय नै टिउसन फोरोंग्रानानैनो ओमफ्रायो फिसाजोनो नै साखाथिया थांफाजोब्बाय सालुनिया साखोनिजों लुगासिनो आङो जानोसै आहाबो गुदुं गुदुं गोजांनायाव गोथाव जायो नेक्स्ट मर्निं जालायबाय सनाफोर नेक्स्ट मर्निंआवसो खावब्ला नुजाफैलायबाय दुगैखांनानै ओरै ओंखाम ओंख्रि दालि ओंखाम लाइ बुद एसे होनानै खिचरि संबाय आङो सनाफोर ओमफ्राय ओरैजाय गाइखेर फुदुंगासिनो दं नै फिसाजोखौ हस्पिटालाव लांनांगौ उन्दैखौ मेसेज फैदों मा होनोमोनलाय भिटामिन दौहैनांगौनो मेसेज हरलायलायो दाना मेसेज हरलायलायो आरोना दाना माला बिजि थुनांगौ माला मानांगौ दाना अनलाइन जाजोब्बाय नामा बै गथ'नि कार्ड बै बिजि थुयोना बेखौबो अनलाइन खालायजोबनांगौ नामा नै दाना जोंहा सानैनिखौबो अनलाइन खालायजोब्बाय आरोना ओमफ्राय मेसेज फैदों दिनै 4 थारिख थुहैनांगौ ओमफ्राय थांनोसै आङो सानैबो सिखाराखै फोजाथ'वाखै आङो ओमफ्राय दुगैखांनो खामानि मावस्रांजोबनानै दुगैखांनानै आङो नै संनायनि लाहार फाहार खालायबाय आरोना सनाफोर फुजाबो होनो मोनथ'वा नालाय होआसै आङो मोनथ'खाया नालाय हामा जादों आंहा ओमफ्राय नै दा बेखौ एसे फिसाफोरखौ फोजानानै ओंखाम एसे गुदुं गुदुं खिचरि संनायखौ जानानै गाइखेर लोंनानै थांसै सनाफोर थाब थाब दौनानै फैनोसै दा भिडिअआनो साननै सानथाम सानब्रैजोंसो जमा जागा जाबाय आरोना ओरैबायदि आलसिया जादों गुसुजों माजों बानायनोनो दामायनि आरो खामानियाबो हास्लाबा जायो दा हारसिं सानबा गुसुजों माजों ओंखायनो साननै सानथाम नांगौ जादों आंनो भिडिअ मोनसेखौनो दिरुननो आरोना सनाफोर आं फिसाफोरखौ फोजानानै लांनोसै र' मोजां उन्दुनानै दङ टाइमाबो बारा जाथ'खायाखै नालाय दसे उन्दुबावथोंसै मोनबाय नालाय ओमफ्राय गाइखेर कापसे लोंना लागोनसै आंबो टाइमाबो दाबो 7:30 जाखादों नालाय ओंखायनो फोजाथ'वा आङो दिनै थावबो खुवा गैबावा दिनै थावबो खुवा गैया सान्दुं ओंखारदों फुंनिफ्रायनो गोजांबाबो सुइटार गानबावाखै नै आंहा गाइखेर गुदुं गुदुं लोंना लागोनसै एसे सान्दुङाव गसंलायनानै साहाखौ एसे खम खालायबाय आं लोंनायखौ सनाफोर बिस्कुट जानो एसे बिस्कुट सनाफोरनै फिसाजोफ्राबो सिखारबाय ओमफ्राय दालि ओंखाम बुद ओमफ्रायो लाइ होनाया जि गोथाव जादों फिसानो दौना लांनोसै ओमफ्राय ओंखारलांसै जोङो गोथाव जाथारदों सनाफोर जाहोखां लोंहोखां ओंखारबाय थांनोसै लाबाय नै कार्डखौबो थांनानै थाब थाब फैनोसै फिरजाखाया बाराद्राय फिरजाखाया फुङावनो थांबा 10ता जाथ'वाखै जासिगोन थांसै दा सिभिल हस्पिटाल मोनफैबाय सनाफोर जोङो नै सिभिल हस्पिटालावनो पलिअखौ दौगोन नालाय ओंखायनो फुं नालाय फिर गैथ'वा थाब थाब लोंहोनानै लांसै
सिरिथार फैयाखैदां दाबो 10था जाबाय जानायालाय फैबायदां मा एन्ट्रि खालामदों दौखांबाय गोखाथार खोमा लोङासैनो एसेल' लोंबाय थिसनफिनजोबोसो खाथोथो नालाय लोंखांबाय गुफुर गाननाय नुदों नालाय थांफिनसै बिजि थुगोन सानैया जा सिरि मेगन गिदिर जालायथारदोंमोन बाजाराव हाबनोसै दसे मैगं लायनो मैगं लांसै नै एसे मैगं टमेट' आरि नैबाय सनाफोरनाय फायखारि बिदि आलायनानै लाबोलायबाय जाग्रा जुग्रा मैगं थाइगं बान्दा कफि टमेट' गाजर माबा माबि दंलाबायो बिट थिटनो रिफाइन ओमफ्राय फिसाजो मोननो सानैनो अमा बेदर लाबोदों आं नै ओइ फैनानै मालाय नै बिदा फैदों नालाय मालाय दैहु थैहु लानानै गेलेगासिनो दादाजों ना दोस्ताया ना गेलेदों दादाजों गेलेदों गेलेदो दे थावफोर सावनो नागिरदों सनाफोरलाय आं गथ'फोरनो थाव गरम जाहोदों नै जाबाय सिग्लायजोब्बायसो हाबो नै दिनै ओंख्रिखौनो सङासै सनाफोरजों हाबे दालिजों ओंखामजों संनायखौनो जेबो सङासै गेदा हनै बेखौ जाला बियो सिग्लिनाया हांलांबा फुङा फाफा गथ'फोरनोबो जाहोबा र' आं जागोन बेखौ लाथ'ब्रा नायथ' बेखौ जाजोबदो सांगे बेखौ जाजोबदो बेखौ माखौनबा नङा सना नो जिबन थाव फैदों जा गोथाव जादों ओंखामाबो